आं बे समाव दङ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय देबोरगावनि नैबे मुंख्लं खाम्फा जेराव दं आं बेवहाय दङ। नोंथांमोननो आङो दिनै दिन्थिनो लुगैगोन नैबे देबोरगावआव थानाय बे मुंख्लं खाम्फाफोर। मानो होनबा बर'नि जोहोलाव बिथांमोना हारिनि थाखाय मावनानै दिनै बिथांमोना मुंख्लं जानानै थांबाय। फ्राय मानसिफ्रानो बेवहाय फैदों जानो हागौ बा नुदोंबो जानो हागौ। अब्लाबो आङो मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै फिन नोंथांमोननो आं बेखौ दिन्थिनो नाजादों दिनै। गिबियावनो बेवहाय माखासे खाम्फाफोरखौ आं दिन्थिनो नाजागोन। बेवहाय गोबां मुंख्लं जानाय खाम्फाफोराव बिथांमोननि नामखौ लिरनानै गालांदों। जेरावनाखि बिथांमोना मोनसे समाव जोंनि बर' हारिखौ गोजौआव दैखांनो थाखाय एबा जौगालांहोनायाव बिथांमोनाबो गोबां खामानि मावहरदोंमोन। थांना थानायनि गावनि राव थुनलाइ आरो गासैबो बिथिङाव थांना थानो थाखाय गाव हिसाबै थांना थानो थाखाय बर' हिसाबै थांना थानो थाखाय बिथांमोना अरायसम गावनि जिउखौ दान होलांबाय। जोबोद दुखुनांथाव। बे स्ट'मा गासै 1605 दङ गासै 1605था दङ बे स्ट'मा मुंख्लं जानाय बिथांमोननिया। आरो 1987 मायथाइनिफ्राय 2003 मायथाइसिम जेनेबा हारिनि थाखाय बेसेबां बिथांमोना जिउ बावलांदोंमोन बै मायथाइनि गेजेराव 1987 निफ्राय 2003नि गेजेराव बिथांमोननि बेवहाय खाम्फा बानायनानै दोननाय दं। बिथांमोननि मुङा बेवहाय आराम लिरनाय दङ। जोबोर मोजां। जोङो गावनि हारिनि जाय बिथांमोना गावनि जिउखौ हारिनि थाखाय दान होलांबाय। नोंगौ जोङो बिथांमोनखौ जोङो अरायसम गोसोखांनांगोन आरो बेबायदि जों फोसाबनानै अरायसम बिथांमोननि जों खाम्फायाव जों साखि सावनांगोन। बिथांमोननि दिनै जिउ बलिदान होनायनि थाखायसो जोंबो दासिम नैबे बर' हारियाव जोङो एसेबाबो जों जौगानाय जों बे लामायाव दङ। मोनसे समावथ' जों मिथिखायो बर' हारिया बेसेबां खैदान खैफोदनि गेजेरजों गावनि हारि जिउखौ खुंबोदोंमोन। जों बेखौ बयबो बुजियो आरो रावखौ जोङो बुजायनांगौनि बिदि बाथ्रा गैया होननानै आं सानो। मानो होनबा जोंनि हारिया सिगांनिफ्रायनो नारा नाथा माने गावनि हारिखौ माबायदि फोजौखांनांगौ माबायदि थांना थानांगौ बे जों गुबुनजों माने नाख्रेबजानाय बेफोर नासयजानाय बेफोरनि गेजेरजोंबो दिनैसिम नैबे बिथांमोननि बलिदान होनायनि थाखाय जोङो नैबे आथिङाव गसंनानै दं। जों बिथांमोनखौ जों रेसपेक्ट खालामनांगोन। जों बिथांमोनखौ जों मान होनांगोन। जों बिथांमोनखौ अरायसम जों गोसोखांनांगोन। मानो होनबा बिथांमोना जोंनि हारिनि इयुनखौ साननानै बिथांमोना गावनि जिउखौ दान होलांबाय। जोबोद दुखुनांथाव। बिथांमोननि गेजेराव गोबां जोंनि गासैबो माने हारि अनफावरि हारि मोजां मोनग्रा आरो अरायसम गावनि हारिखौ अनसायग्रा बेबायदि आखुनि गोजामोन। बिनिखायनो बिथांमोना दिनै जोंनि गेजेराव गैला। बिथांमोननि जिउ दान होनाया जोङो बेखौनो जों साननांगोन दि अरायसम जों गोसोआव लाखिनांगोन जाहाथे जोंनि बर' हारिनिफ्राय बिथांमोननि मुङा अरायसम गोमोरलाङा। जों बेखौ नोजोर होनांगोन आरो जों साफ्रोमबो बर' माहारिया बिथांमोनखौ जों मान होनांगोन। जोङो मिथिखायो बिथांमोननि बेवहाय गोबां खाम्फाया दा जोथोनैनो दं। बर्थमान आं बेवहाय प्लेटफर्म नायनायाव बांसिन आङो सनितपुर डिस्ट्रिक्टनि बांसिन आं बेवहाय नुनो मोननाय जादों बिथांमोननि मुंख्लं जानाय। गोबां बिथांमोना हारिनि थाखाय मावसोमनानै दासिमबो बिथांमोननि जायगायाव हारिनि थाखाय मावग्रा बहुद गोबां दं। आथिखालाव गासैबो जिल्लायावनो माने गावनि हारिखौ माने अनसायग्रा बिदि गोबां ओंखारबाय। दा माने गावनि हारिनि सायाव माने बांसिन नोजोर होग्रा जोंनि गेजेराव गोबां ओंखारबाय। मोनसे समावथ' सेरखाय बेरखाय जालांबायमोन। जोङो जारिमिननिफ्रायनो नायोबा सेरखाय बेरखाय जालांनानै दिनैसिमबो गोरोबा जाबाय थायो। अब्लाबो माने सिगांनिफ्राय दा माने गोबां साबसिन जोंनि बे गोरोबलायनायखौ जों नुनो मोनो। नाथाय राजखान्थि बेलायाव जोङो बारा गोरोबनायखौ नुनो मोना। जेरावनोखि जों बेनि थाखायनो नैबे समाव जोङो एसे उनफिननानै थानांगौ जायो। गुबुनजों जोङो माने एसेबाबो गाहायाव थानांगौ जायो। हेलेना बसुमतारी
सराइ बिलनिमोन, गसाइगाव सराइ बिलनिमोन। मथाम बिल मुंख्लं जानाय बिथांमोना सिगां आइजो माहारिनिफ्राय हेलेना दङ, ओरै गायदे दङ, ओरैजाय दङ गायदेया। दा नोंथांमोननो आं दिन्थिलांगासिनो दं। बेफोर गासैबो बर' हारिनि थाखाय गावनि जिउखौ दान होनाय, मुंख्लं जालांनाय बिथांमोन, जायखौ जोङो बिथांमोननि खाम्फायाव बिथांमोननि नामा बेयाव लिरनाय दङ। गोबां जायगानि दं बेवहाय, ओरै बाक्सा दङ, उदालगुरि दं, क'क्राझार, सनितपुर, उदालगुरि, गहपुर, गोबां दङ माने सेरफांगुरिनि दं, माजबाद उदालगुरि, लखिमपुर, बरबारि, माने जेराव जेराव बर'आ मैखोम दङ बेनिफ्रायनो माने गोबां मुंख्लं जालांदोंमोन। कार्बि आंलंनिबो दं, रानि बसुमतारी, उत्तमजि फुल'नि हावराघाटनि नैबे बाक्सानि, ओरै उदालगुरि। जोङो साननांगौल' गैया माने गावनि हारिनि माखासे बे मुंख्लं जानाया एसेबां मुंख्लं जालांबाय, नाथाय दुखु नाङो दिनैसिमबो माने गावनि उखैनायखौ माने मोनजाजोबाखै बायदि नांबाय थायो। माने बर'नि गेजेरावनो गोबां बिदि माने नांथाबनानै माने हारिनि थाखाय बिदि दान होनाया गावनि जिउखौ बांसिन होनांगोन, जेरावनाखि बुंनो थाङोबा बिथांमोननि जिउ बेबायदि बलिदान होआबा दिनैसिम नैबे लेभेलसिम सौफैयामोन, आं बेखौ सानो आरो। मोनसे समाव BSc एकर्डआबो जानाय नङामोन, BTC एकर्डआबो जानाय नङामोन, बे थामहिनबा दा आथिखालाव BTR एकर्डआबो जानाय नङामोन। माने फारि फारि फैदों आरो। जों एसे ओरैजाय थांनि माखासे बिनि मिथिंगायारि नुथायखौ नोंथांमोननो आं दिन्थिनो नाजागोन। जोबोर समायना नुथाय, साब सिखोन माने जोथोनै लाखिबाथ' बहुद मोजां जायो, मोजाङानो दं दाबो। दा हाग्राया एसे रज'गासिनो दं साइडआव, बेखौ आरो साफा खालामबा बहुद मोजां नुगोन। एक्सुवेलि बेखौ गोबां जोङो साफायै जों लाखिनाया मोजां, मानो होनबा बेवहाय जोंनि बर' मानसियाल' फैया, गुबुन हारिनि मानसियाबो जथेस्थ' बेयाव फैयो। जेरावनाखि जोङो माने बिथांमोना जेब्ला नायफैयो अब्ला एसेबाबो मोजां नुलांनाया मोजां, मानो होनबा जों हारिनि थाखाय बिदि जिउ दान होलांनाय बिथांमोननि जि जायगा, बे जायगायाव माने बिथांमोनाबो नायनानै मोजां मोनलाङो। आसा खालामदों मिथिंगायारि थासारियाथ' मोजां, आरो बिनिफ्राय साबसिन हामसिन गुबुननि गोसोफोरखौ बोनो हानाय आरो खालामनो हाबावो, जाहाथे जोंनि बर'नि बिर जोहोलाव बिथांमोननि बे खाम्फाखौ नायफैनानै बिथांमोनाबो जोंनि जारिमिनखौ माने मिथिनो लुगैयो। जों बेनि थाखायनो माने बेखौ फोसाबनाया मोजां। बेखौ फोसाबब्लासो जोङो गुबुननि गोसोखौ बोनो हागोन, आरो जोंनि माखासे जिउ बाउलांनाय बिर जोहोलावफोरनि जोङो माखासे बिथांमोननि जारिमिनखौबो मिथिनो लुगैगोन आरो बर'नि जारिमिनखौबो मोनथिनो लुगैगोन। सान्दुङाबो जोबोर गोसा, जानानै दं। दा बे समाव नोंथांमोननो आं दिन्थिबाय देबोरगावनि बे जोंनि हारिनि माखासे मुंख्लं जानाय बिर जोहोलावफोरनि खाम्फाफोरखौ। गोजोननाय मोनदों। आं सिगाङावबो फैखांबाय, अब्लाबो आं बेबायदि भिडिअ बानायाखैमोन। गोबाङानो फैयो, नुयोबो, बेनि भिडिअबो बानायो जानो हागौ। अब्लाबो गोसोखांनानै फिन आङो नोंथांमोननिसिम, नायगिरि बिथांमोननिसिम आं बे भिडिअखौ दिनै लाइभआव देखायहरबाय। नैबेथिं गेट दङ, गेटखौ माने क्लस बानायनानै दोनो। जोङो बै बेक साइडथिंसो हाबबोदों, बेक साइडथिं मोनसे दरजा दं, बिथिं माने हाबनो हायो आरो। बिथिंथ' क्लस। ओरैनोथ' बिबार बागान माखासे जोबोर मोजां बिबार बारनानै दं, ओरै जिं जिं। नाथाय एसे हाग्रायाबो बेयाव खिलिबाय।
हाग्रायाबो एसे खिलिहांदों मानो होनबा दाथ' अखा बोथोर नालाय हाग्राया थाब थाब माने खिलियो। ओरै दिन्थिलांफिनसै नोंथांमोननो आं गासिबो नुथायखौ आं दिन्थिदों जेरावनाखि बेवहाय दङ। बयबो मिथियो जानो हागौ बे देबोरगावआव दं। बेवहायबो गासै माने खाम्फाया 1605 दं। आं बेबायदि मोनदों आं बेनि डिटेल्सखौ जेनेबा माखासे आं नागिरनानै मोनदों माने 1605 दं बेयाव मुंख्लं जानायनि बे खाम्फाफ्रा। नैबेयावहाय मुंख्लंनि साखिखौ गुबै बेयाव सावो नैबेयाव। इंराजिनि लिरनाय दं बेयावहाय हुमेस अ डियार मार्टार्स वी सेल्यूट यू फर योर सुप्रिम सेक्रिफाइस वी आर कमिटेड टू केरी फरवार्ड योर ड्रिम टू ब्रिं इट इनटू रियेलिटी। औ बेबायदि लिरनानै दोनदों। जानो हागौ गुबुन गुबुन गोबां फैयो नालाय माने बिथांमोनाबो बुजिलांथों बिदि लिरदों जानांगौ। एरियाथ' एसे गिदिरानो आरोथ' गोबां साजायनोबो हाबावगोन बेवहाय माने माखासे बिबार सिबार गायबावनो हागोन जिहेथु जोङो बेखौ एसे समायना खालामसिननांगौ जायो। गोबां खास्रि बिस्रि माने गोमालांनाय दङ जारिमिन माने गोबां दुखु नाङो माने जाय बिथांमोननि न'खरनिफ्राय बेफोरबायदि मुंख्लं जादों बिथांमोननि न'खराव थांनानै माने बिमा बिफा बा बिसिफोरनिफ्राय मिथियोबा गोबां दुखु नाङो। सोरबा हाग्रा बंग्रायाव थानानै गावनि हारिखौ सिबिनो नाजादों बा सोरबा जायगायावनो थानानै सिबिनो नाजादों माने जेरैखि जाया माने सिबिनो नाजादोंमोन आरो जोंनि बे मुंख्लं जानाय बिथांमोना। नाथाय बेफोरबायदिनि गेजेरावनो माने सोरबाबा जिउ बावनांबाय सोरबाबा पुलिसनि आखायावबो जिउ गोमानांबाय सोरबाबा गुबुननि आखायाव जिउ गोमानांबाय। जोबोद दुखुनांथाव दुखु होननानैबो माने जों फोरमायनो हाया बिथांमोननि जि मावलांनाय हारिनि थाखायल' मावलांनायनि थाखायनो बिथांमोना बिदि जिउ गोमानांदोंमोन। गावनि थाखाय सानबाथ' जिउ गोमाया माब्लाबाबो जिउ गोमाया। जुदि गावल' हारसिङै जों थांनानै थानो जुदि सानोबा माब्लाबाबो जिउ गोमाया। जानाय आरो थांना थानाय जों गुबुनजोंबो जों गुबुननि ड्रेस गाननानैबो जों थानो हायो नाथाय गाव हिसाबै थांना थानोब्ला जों बेवहाय जोङो गावनि हारिमुखौ फोथांनो हानांगोन। गावनि राव गाननाय जोमनाय गासैबो बिथिङावनो जों फोथांनो हानांगोन अब्लासो जों माने हारि हिसाबै जों थांना थानो हागोन। दा बेफोर नाजाथाबनाया दावहारु बिथांमोननि सिगांनि थांखिमोन बिथांमोना नाजाथाबदोंमोन बेफोरनि थाखायनो जेरावनाखि मोनसे समाव बर' मानसिया दख'ना गाननानैबो ओंखारनो हायामोन बा गामसा गाननानैबो ओंखारनो हायामोन। दा बेफोर समाव हायै समावनो बिथांमोना दिन्थिदोंमोन गावनि हारिनि हारिमु माखासे गाननाय जोमनाय बिथिङाव जेब्लाबो गुबुननि सिं जायालासिनो बिथांमोना दिन्थिदोंमोन जेरावनाखि बिथांमोनहा मोनसे समाव जिउ गोमानांदोंमोन। बेनो जाबाय गायदे बसुमतारी सुरिपारा सराइबिल गसाइगावनि बिथांमोनाबो बर' आइजोनि गेजेराव मुंख्लं जाजेननाय बिथांमोना। बिमा माहारि बिथांमोनाबो गोबां दुखु नाङो बेफोरबायदि मुंख्लं जानाय समाव। गोजोननाय आङो बे भिडिअखौ दिन्थिनो मोननानै आं गोजोननाय मोनदों मानो होनबा आङो भिडिअ बानायनो सानबाय थादोंमोन आं इउटुबाव बालिराम बर' निउस हरिसिङा उदालगुरिनि बिथांमोननि बेयाव स्टेचु मुसुखा लुनानै दोनदों। आं नोंथांमोननो गासैबो गिदिंनानै दिन्थिजोब्बाय माने नुदों जानो हागौ नोंथांमोना बेवहाय फैदोंबो जानो हागौ अब्लाबो फिन नैबे जाहैबाय जोहोलाव सोमब्ला बसुमतारी गयबारि पन्सायदम बासुगावनि
बिथांमोना गासैबो हारिनि थाखाय गोख्रों मावग्रा आरो गोख्रों माने गावनि हारिखौ फोथांनानै लाखिनो नाजाग्रा। बिथांमोननि माखासे सान्थौखौ जों साननांगौलगिया जायो। नैबे जाहैबाय सुबुंथिनि थान्दै होनो बिनेश्वर ब्रह्म, बातारमारिनि क'क्राझार। सुबुंथिनि थान्दै बिथाङाबो मालायनि आखायाव जिउ गोमादोंमोन, गावथारजादोंमोन बिथाङा। नैबेखौ आं दिन्थिगोन, जोबथा बेखौ आं दिन्थिगोन। आं बेखौ जोबथा दिन्थिगोन नोंथांमोननो। बे जाहैबाय जोंनि बड'फा, बर'नि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म। बरागारिनिमोन बिथाङा, दतमा क'क्राझार। जोंनि बर'नि बिफा होननानै बिथांखौ बुंनाय जायो, जों बयबो मिथियो। बिथांनि थाखायसो दिनै बिथांनि माखासे बिबुंथि, बान बिबुंथि बुंनाय बाथ्राफ्रा माने गोसोआव नांथाबनाय, माने गेरेमसा माहारि दानायनि सिमाङा बिथांनाव दंमोन। जेरावनाखि बेनि थाखायनो दासिमबो नाजाथाबनाया दङ। जोंनि हारि आरो जोंनि हारिनि माखासे माहारियारि आफाद बिथांमोना दासिमबो नाजाथाबबाय थायो, माने गेरेमसा हारिखौ माबायदि दागोन बेनि सायावनो नोजोर होनानै गोबां सोलोंथाइनि बिथिङाव, गोबां समाजारि बिथिङाव, गोबां जोंनि बर' हारिनि माखासे नांगौ खामानिनि बिथिङाव खामानि मावगासिनो दं। आसा खालामो बेफोर सानसे समाव जाफुंगोन आरो जोंनि गासैबो रायजो राजायाबो नि साननाय माखासे थांखियाबो मोनसे समाव जाफुंगोन, आं बेखौ आसा खालामदों। बेनि थाखाय जोङो खौसेथि नांगोन आरो जों अरायसम जों खौसेयै थानांगोन। जों जुदि खौसे थायोब्ला खिन्थु नांगौ जोंनि थांखिया बारा गोजानाव थानाय नङा, आं बेखौनो खावलायगोन आरो बेखौ आं फोरमायनानै नोंथांमोननिफ्राय आङो बिदाय लाथ'बाय। गोजोन्थों। जय बर' हारिनि।